खुलुमबाय लोगोफोर, फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोबाङानो हयथ' कमेन्ट्स हरगोन, मा बेफोरखौ फालतु नोंथाङा भिडिअफोरखौ बानायबाय थायो, नख्रा नख्रा माने बबेनि मा स्ट'रिफोरखौ खोन्थाथिंबाय थायो। नाथाय बेफोर आं जेमान सिगांबो भिडिअ बानायदों बेफोरावबो गोबां सुबुंफोरानो आंनो कमेन्ट्स हरो बेफोरबायदि, आरो बे भिडिअखौबो नोंथांमोना बिदिनो हरगोन आं मिथिखागौ। मानोना बेफोरबायदि जाथायफोरा खोब खम जायो आरो जाय जाथायफोरखौ जोङो मिथिनानै मोना। नाथाय आं नोंथांमोननो रियेल स्ट'रि लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। दिनै जों रायलायगोन राजस्थाननि श्री गंगानगर होननाय थाइसे जायगायाव साननैसो सिगांसो जालांनाय मोनसे जाथाय, जेराव सासे पिंकि होननाय हिन्जावसा दंमोन। बेखौ बिमा बिफाया खोब माने आलो गोजोनै हाबा हरनानै न'खरसे मानसिनो हरो, आरो बिसोरनि जि जेराव हाबा जाहैदोंमोन बे हौवाया गंसे मबाइल दखान दंमोन, जेराव मबाइलफोरखौ सार्भिस मावोमोन, फाहामोमोन, आरो बेजोंनो बिसोरनि न'खरा खोब मोजाङै सोलिलांगासिनो दंमोन। नाथाय 7-8 माससो उनाव सानसेखालि बै पिंकिया हौवाखौ बुंबाय, हौवानि नामा दिनेशमोन, आरो हौवाखौ बुंबाय जे गोबाव सम जाबाय जोङो आइलानाव थाङाखै, गतिके आंखौ खनसे आइलानाव लानानै थौ। आरो बिदि बुंनायाव जिहेतु बहुत गोबाव समनि उनाव बुंदो बे बाथ्राखौ बुंनायखाय हौवायाबो बे बाथ्राखौ गारनो हायासै, बे हिन्जाव बुंनाय बाथ्राखौ, आरो बुंबाय जे जागोन जोङो गाबोन थांगोन दे। आरो बेखौनो बिसोरो थाग थिग खालामनानै अखानायै फुङावनो सानैबो ओंखारलांनायसै गावसानि बै माबा लानाव, बिहाव लानाव। आरो बिहाव लानाव थांनानै मोना मोनहैबाय, आरो मोनहैबा थांना नुहैबाय जे न'आव रावबोआनो गैया। बिसा बिहाव बिखुनजो सानैबो फोथाराव खामानि मावगासिनो दंमोन, आरो गुबुन रावबो गैया। बिसा बै फिसाजो सासेल'मोन, बेखौबो हाबा हरबाय। दा बोरायबो माने बिहाव बिखुनजो सानैबो खामानि मावनांगौ जादों फोथारफोरावबो। आरो बेनिखायनो बिसोर सानैबो थांनानै बाहेराव जि दै दंमोन बिजों आथिं आखाइ सुनानै दसे बाहेरावनो जनानै थायो। आरो दसे उनाव बै बिखुनजोआ मोनफैयो। मोनफैनानै बिसोरखौ नुनानै खोब खुसि जायो, आरो खुसि जानानै बिदिनो न' सिङाव हाबलांबाय। हाबनानै साहा एरि फुदुंनानै बिजामादैनोबो होयो। फिसाजोआबो बिनि खामानियाव नांफायो, आरो दसे उनाव बिहावाबो मोनफैयो। आरो दसे उनाव बै फिसाजोजों बिमाजों सानैबो खोब माने रंजा खुसियैनो ओंखाम ओंख्रि संबाय। संनानै साब्रैबो ज' जाबाय। जानानै जेब्ला उन्दुनो गोनां सम, बै उन्दुनो गोनां समाव बे दिनेशआ हारसिं उन्दुहैदोंमोन मोनसे रुमाव, आरो फिसाजोआ गावनि बिमाजों उन्दुदोंमोन, आरो बिहावा माने गुबुन मोनसे रुमाव उन्दुदोंमोन। नाथाय दसे उनाव बे दिनेशआ गावनि हिन्जावनो फन हरो। फन हरनानै बुङो जे आङो साननैल' थागोन इयाव, जोंहानि दखानाबो बन्द' जानानै दङ, गतिके फै नोङो आंजों उन्दुफै, दसे उनाव थांफिननो हागोन। बिदि बुंनायाव फार्स्टआवथ' बियो माना खालामो जे माबोरै नोङो दिनै आइ आफानि न'आव फैदो, आं आइजोसो उन्दुगोन होननानै। नाथाय बेयो दिनेशआ ब्रा ब्रा खालामबाय थानायखाय उनाव उथिनानै फैयो। आरो फैनानै बै रुमाव एक्सुवेलि दरजा गैयामोन, पर्दाल' गांसे दंमोन, थेवबो माने खोमसिथार, जेबो नुवा बेयाव। आरो बेजों हौवाजों फैनानै दसे उन्दुफैयो, मोजां बाथ्रा रायज्लायो, आरो रायज्लायनानै खानोबो माने देहानि सोमोन्दो बानायो। बानायनानै दसे उनाव गावनि हिन्जावा उथिना थांनानै बिमानि खाथियाव उन्दुहैयो। आरो बिदिनो अखानायैबो बेफोरबायदिनो जायो। हराव एक्सुवेलि फिसाजोआ उन्दुहैयोमोन बिमाजों, नाथाय दसे उनाव उथिनानै फैयो। आरो थिग बै समावनो बे बिमाया माबोरैबाबा आवाज खोनाबाय थायो हराव, आरो आवाज खोनाबाय थानानै बियो फिसाजोखौ दांग्रोम हरो। आरो दांग्रोम हरनायावथ' फिसाजोखौ नुवा, आरो नुयैयाव बियो बै बिजामादै थानाय रुम खाथियाव पर्दाखौ एसे बोखारनानै नायो। खोमसि खोमलाव जेबो नुहरा, नाथाय बे रुमाव मा जाबाय दङ माने बे बिखुनजोआ मोजाङै मिथियो। मिथिनानै बियो थांनानै उन्दुना थाहैयो। आरो बिनि अखानायै आरो हरसेबाव साननै थानो गोनांमोन, नाथाय बिहाव आरो बिखुनजोआ जबरदस्ति बै बिजामादैखौ बुंबाय, दे दिनै सानसे थाथारदो, दिनै सानसे थाथारदो, इमान गोबावनि उनाव फैदो होननानै। बिखालिबो लाखिबाय, आरो लाखिनायाव इखालिबो थिग बिदिनो जायै लोङै उन्दुबाय। हराव उन्दुनायाव बै बिजामादैया माबाखौ फन हरो, पिंकिखौ। फन हरबाथाय पिंकिया फनखौ
एखालि रिसिभ खालामनानै बुङो जे आं थाङा, आं उन्दुनो ओंखारदों होननानै। आरो बिदिनो बियो उन्दुना थायो। नाथाय दसे उनाव एखालि बे बिमाया गासै घटनाखौ माने खोनासंगासिनो दंमोन, बिसोरनि जि माने जागासिनो दंमोन बे न'आव। बिनि उनाव बे पिंकिनि बिमाया जेब्ला नुयो जे पिंकिया उन्दुलाङो आरो बे समाव बे उथिनानै थांनानै लासैनो बै रुमाव हाबहैयो आरो हाबहैनानै कम्बलखौ बोखारनानै बिमाया बे कम्बल सिङाव हाबनानै थायो। आरो बे दिनेशाबो सानो जे बेथ' फैया होन्दोंमोन, नाथाय बियो आंखौ रागा जादों होननानै फैफिननोबो हानाय। आरो बिदिनो बियो माने हिनजावखौ जाबायदि रायज्लायो, हिनजावजों जा खामानि मावो बेखौनो बियो बेजोंबो मावनो हमो। आरो मावबाय थानायावनो बियो एसे बेलेग बेलेग मोनखायो आरो गावहा माने देहाखौ बेलेग रोखोम मोनखायो। आरो मोननायाव बियो टर्च लाइटखौ गावनि जि मबाइलनि टर्च लाइटमोन, फ्लास लाइट, बेखौ जलायनानै नायो। नायबाथाय बियो खोब आसरित मोनो। नाथाय बिमाया मिनिनानै बुङो, नों जेबो सिन्था खालामनाङा, नोङो जि खालामबाय दोङो बिदिनो नों खालामलांबाय था, आं नोंखौ जेबो बाधा होआ आरो नों खालामनो हागोन, आं जेबो हेंथा होआ। बिदि बुंनायाव बे दिनेशाबो दसे समनि थाखाय बिनि दिमागा मा जादोंमोन मिथिया, बेयो बिमाजों बेफोरबायदि माने खामानि मावो बिखुनजोजों। मावनायनि उनाव दसे उनाव बे बिखुनजोआ फैनानै गावनि जायगायाव उन्दुना थायो। आरो अखानायै बे बिजामादैया थांनो ओंखारफिनबाय जे आङो न'आव थांनोसै, दखाना सानथामानो जाबाय बन्द जानानै दङ। नाथाय बिखुनजोआ खोब बेखौ माने अनुरद खालामबाय, आरो साननैसो थाबावदो, आरो साननैसो थाबावथो होननानै। आरो हिनजावाबो बुंबाय, मानोना गावहा हिनजावा मोजांखौनो सानदोंमोन जे नों थांबा आंबो हारसिङैयाव गोसोआ जनाय नङा, साननै थाथारनानै ज' थांनोसै जोङो। आरो बिदि ब्रा ब्रा खालामनायाव बिदिनो थाबाय। आरो अखानायैबो थिग बिदिनो बे बिखुनजोआ बिनि रुमाव थांदोंमोन। नाथाय खालि एसे माबोरैबा बे पिंकिया थर मोनो, आरो थर मोननानै उथिना थांना खोनासंहैनानै मा आवाज जादों होननानै लाइटखौ होना होयो। लाइटखौ होना होबा बै बिसिनायाव नुहैयो गावनि बिमा आरो गावनि हौवा। आरो बेखौ नुनानै खोब रागा जायो बियो, रागा जोङो। आरो जोंनानै बियो सिङाव थांनानै गंसे फिस्लानि लथा दंमोन, बै लथाजों हौवानि खर'नि उनखैजा देनानै होयो। आरो देनानै होनानै हौवाया लोगो लोगो बेयावनो गोलैना थाखायो। बिमायाबो आरो बै पिंकियाबो सानो जे एसे माने सेन्सलेस जादों होननानै, ओरैनो फिट जाथ'दों होननानै। नाथाय गोबाव सम जाबाय जे हौवाया उथिलाबो, माथोबो गैला, जेबो गैला। बिनि उनाव बिफाखौ लेंहरो। आरो बिफाखौ लेंहरनायाव बिफाया फैनानै आखाइफोराव दांग्रोमना नायो। नायनानै नुयोदि बिहा माने जिउआ गोमाबाय। बे जिउ गोमानायाव एसे दावराव दावसि जाबाय। आरो खाथि खालानि सुबुंफोराबो फैबाय, फैनानै सोरबा पुलिसनोबो इनफर्म खालामबाय। पुलिसनो इनफर्म खालामनायाव पुलिसफोरा फैबाय, फैनानै सोंबाय गासै बाथ्राफोरखौ माबोरै मा जाखो। आरो बै पिंकिनावबो सोंबाय। पिंकिनाव जेब्ला सोङो, पिंकिया गासै बाथ्राखौनो खुला खुला खोन्थायो। आरो एकदम खसा बाथ्राखौ, थार बाथ्राखौ बियो पुलिसनि सिगाङाव खोन्थानानै लायो। आरो खोन्थानानै लानायाव पुलिसा बै दिनेशनि जि गोथैसो बेखौबो लाना थाङो। आरो बिसोर सानैखौ, बिमाखौजो आरो पिंकिखौजो सानैखौबो एरेस्ट खालामना लाना थाङो। दा खोथाया ओरैबायदि जाहैयो, एसे एन्जय खालामनायनि थाखाय दिनैबो बै पिंकिया जेलाव दं। आरो बै बिमाखौ एसे जुरिमाना भरि होनानै बै बिमाखौ हेगारना होनाय जायो। आरो जि बे केसनिफ्राय जोङो बुजिनानै मोनो जे माबोरै एसेमान गोरोन्थिनि थाखाय सासे मानसिया जिउ गोमानो गोनां जादों। एसेमान गोरोन्थिनि थाखाय सासे हिनजाव मानसिया मोजाङै सोलिबाय थानाय न'खरखौ धंख' खालामदो। एसेल' गोरोन्थिनि थाखाय सासे मानसि दिनैबो जेल सिङाव थानो गोनां जादों। भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम। आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो। आरो नोंथांमोननि अननायखौ बिदिनो आंनिसिम होबाय था। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ खालामनो नोंथांमोननि अननायखौ मोनबाथाय आंबो बिदिनो साहस मोनबाय थायो खालामबाय थानो। मिथिगौ आङो गोबाङानो आंनो माने गाज्रि गाज्रि कमेन्टस हरगोन, मानो बेफोरबायदि भिडिअ बानायो होननानै। नाथाय आंनि चेनेलानो बेनो जे बेयाव आङो एकदम रियेल स्ट'रि किसुमान माने नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय बे चेनेलखौ खुलिदो। जोंनि इण्डियाया बहुत गेदेर, नोंथांमोना मिथिगौ। फ्राय 150 करोड़ सुबुंफोर दङ। आरो बै 150 करोड़ सुबुंफोरनि गेजेराव बबेयाव मा घटना जाबाय थायो जों गासैबोखौबो माने नुनो मोना, खोनासंनो मोना। नाथाय जोंनि दुनियायाव बेफोरबायदि घटनाबो जागासिनो दङ। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'। गोजोन्थों।